बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय दतमा गामियाव। ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला जोङो सासे आदैखौ नायफैदों। मानो होनना बुङोब्ला बियो गोबाव बोसोर संसाराव जोरबोबाय, ओमफ्राय दायो जोबथाहांबोसिगोन आरो आदैया। ओमफ्राय दा बियो गोबांथार खामानि मावबोदों आरोना गोदोनिफ्रायनो। ओमफ्राय मानसिफोरखौ माबायदि थाबाय बिजि थुवाबायोमोन, ओमफ्राय बेफोरनो गोबांथार बिर जोहोलावफ्राबो बिनि आखायावनो थांबोदोंमोन। ओमफ्राय दा बेखौनो नायनो फैदों। ओमफ्राय लोगोसे आंजों दंफायो नै जोंना टाटा पान्च ब्रादार, माने बिथाङा टाटा पान्च मोनदों लटारियावहाय जाखांदों, बिनि नामखौनो दा टाटा पान्च नाम दोनबाय आङो। ओमफ्राय बेजों लोगोसे जेसेबांनाखि नैबे ब्रादारखौ सिनायो, बे ब्रादारनि लोगोफ्राबो बेखौहाय दनजित होननानै दाबुंसै। मानो होनना बुङोब्ला बिथांनि नामा चेन्ज जाबाय, टाटा पान्च होननानै गाबज्रिदो ना मा बुङो? नंगौ, नामाथ' बुंजायो, जेबो नङा। नामाथ' बेनो साबसिन दा। बिराद मोजां। औ, टाटा पान्च। दा बेबो दंफैयो आरो नायफैदों। बेजों लोगोसे जोंजों दंफैफायो जाहैबाय हटेल मालिक सापागुरिनि बाजै बायला हटेलनि मालिक आरोखि ना। आं नामखौ बुंला, बाजै बायला हटेलनि मालिक। ओमफ्राय दा नायफैदों आङो, नोंथांमोनाबो नायलांनो हागोन। ओमफ्राय बे आदैया आगुनिफ्राय माबायदियै खामिबोयोमोन, आं बेखौ बे गामिनिनो थागिबि सासे आदैजों मिथिनानै लानि। नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलां, अब्लानो मिथिगोन। दायो आङो नैबे दतमा गामिनि थागिबि आदैनिफ्रायनो मिथिनानै लानोसै। ओमफ्राय जिथुनाखि दा बेमारि आदै जोबथाहांबोनायनि लामायाव फैबाय, ओमफ्राय बियो सिगांफोर माबायदियैहाय बे दतमा ओनसोलाव खामिबोआमोन, बिनि सोमोन्दै एसे मिथिहोनो थाखाय आदैनिसिम खावलायनाय थाबाय। ओरैबादिबो गोदो बिराद रायजो राजाखौ अन्थाव बाथाव फिसा फिसौखौ खामान दामान मावोमोन सिबाय। गोदो बिजिबो थुलाबायोमोन, नों आंनो थुजाबोदों। बियो जेनेबा समाजफोरनि माबाफोरबो खामानि मावबोदोंमोन नामा? मावोमोन, गोदो गावबुरा सेक्रेटारि हेन्थेन बायदिसिना मावबोदोंमोन। आं गोदोनिफ्राय संसार जाजेनबोनायनिफ्राय आं बे गुमैखौ आं नुबोदों। उन्दै माने सेंग्रा उन्दैनिफ्राय नुबोदों आरो आङो बिनि संसार जानाय, बिनि अनेक बायदिसिना माबा खामानि मावनाय। गावबुरामोनबो, सेन्ट्रेलनि गावबुरामोन। बियो सेन्ट्रेलनि गावबुरायावबो अनेक मोजाङै मोजां खामानि मावबोदोंमोन। आरो गामि आइ आफाखौबो खांबोदोंमोन बियो, मोजाङै मोजां खांबोदोंमोन। गावबुराबो बाहागो लादोंमोन, सेक्रेटारि बाहागो लादों। गोदो अनेक गामियाव माने मोजाङै खामानिखौ मावदोंमोन आरो बे। आंथ' बिमाय जायो। जोंनि नुनायाव एसे सिगां बुंनाया आंनि बिफामोन, आफामोनाबो नुबोनाय। आंनि नुनायाव बे एरियायाव जों नुनाय हिसाबै खैलामैला हिसाबै रावबो डक्टर गैयामोन। जास्ट बे बल्डिनिफ्राय फैनाय मा डक्टर होनोमोन बेखौ, जाखब डक्टर दंमोन। खिन्थु बे एरियायाव लोमजानाय साजानाय लामा गैयामोन, मुं गैयामोन। ओरै आमथेखियाव थांनोबो लामाफ्रा मोजां नङामोन, ओरै खैलामैलायावबो लामा खुरखाजोब्बायमोन। दिनै जोंनि नुनायाव खुद आंनि बिफायानो, जायनि सिगाङाव आंनि एसे सिगाङाव बुंलांनाय बे आंनि बिफामोन। बेखौ जों बेमारि जानाय समाव, जोंनो उन्दै समाव नैसिनिसो समाव, हमना ला गोदोनि सम 10-11 बोसोर समाव जोंनो बेखौ लेंफैयो। जोंनि आफाखौ बिजि थुयोमोन। जोंनि आफाया गोबाव बोसोरनि उननिफ्राय बेमाराव गोदोसोनानै थादोंमोन। दिनै बेबायदि मानसिया दिनै जिउ गोमालाङोब्ला जोंबो दुखु जायो, हाजासे दुखु जायो, गोसोखांनाय थायो। दिनै जोंनि बिमा बिफाखौनो फोसाबबोदों, दिनै आइआ आंना गोमालांबाय। साननाय नङाखि जों बेखौ मालाबाबो बावगारगोन। जों बिनि थाखाय जों मोनसे जिरायसालिबो बानायना होगोन गामि हिसाबै। बे एलेकायाव बियो गोबाङैनो मैनागुरि, लालबिथि दंमोन। लालबिथिया बेयाव मैनागुरि गामि लाफैदों। बे समनिफ्रायनो बियो जिउ खांबोनाय मानसि। दा नायदो नै आदैनि अबस्थाया बेबायदि जानानै दं आरो। मानो होनना बुङोब्ला बे आदैया गोबाव बोसोर बे संसाराव खामिबोबाय। ओमफ्राय दा बियो माने जोबथा हां लानायनि अबस्थायाव दं आरो। ओमफ्राय आदैया बेबायदिनो गोबांथार समाजनि मोजां मोजां खामानिबो मावबोदोंमोन। दा बेखायनो बे ओनसोलनि थागिबिफ्रा दुखु मोननाय फोरमायदों एबा दुखु जादों आरो। दा नायनानै लादों नै। ओमफ्राय बेजों लोगोसे बे आदैखौ गोबांथार गामिनि मानसिफोरा नायफैदों नै। बयबो दुखु दङ बे आदैनि सायावहाय। दा नायनानै लादो आरोखि नै, नायफैजोबदों नै। ओमफ्राय बायहेरायावबो दङ आरो फैगासिनो। ओमफ्राय दा बे अबस्थायाव आरो नै। ओमफ्राय ओरैनो गामियावहाय मा होनोमोनथाय आदा बेखौहाय नामखौहाय? बेखौथ' गामियाव थब्ल' होनो। ओमफ्राय ओरैनो
नाम मोजाङा बाबुराम बाबुराम ओमफ्राय आदै नोङो बेसेबांसो बोसोर जाबोखोमोनथाय आदै नोङो 100 बोसोरनि बारबाय दा नायदो नै ओमफ्राय दानि आथिखालनि मानसिफोराथ' बेबायदि जोरला मानो होनोब्ला गोबांथार मैगं थाइगंनिफ्रायनो मानसिया बेमार आजार जासै मानो होनब्ला आदैया 100 बोसोरनिबो बारा बे संसाराव जोरबोबाय ने आदै दाबोथ' फुरा रायलायनो हाथ'यो ने आदै दा बेबायदि अबस्था आरो ना नै नायनानै लादो औ सिखारनो हाला आरो औ माने सिखारनो सेस्था खालामो आरो ओमफ्राय ओंखाम जायो बेसे होनदों 12 दिन जाबाय आरो आच्छा मिसिसा बैनो आयंआ ओमफ्राय नै जोंना आयं बुरैया नै बेनो ओमफ्राय दा लोगोफोर जोङो आमथेखायाव फैलायबाय ओरैहाय नै आदा खनसायजों आंजोंहाय ओमफ्राय नैबे आदानि दाख्लैहाय मबाइल गोमाजादोंमोन आरो ना ओमफ्राय बे मबाइलखौहाय सासे मादैया मोनबोदोंमोन ओमफ्राय दा मबाइलखौ दिनै लांफैफिननो फैदों आरो ओमफ्राय बबाव गोमायामोन मबाइला खेरायाव आच्छा बोरै गोमालायनायनि लाखो नोंलाय मबाइला आंनि हिन्जाव लादोंमोन जेनेबा आं बाव दख'ना दखान हैदोंमन नालाय ओमफ्राय बे आं नैबे जेकेटआव बै जेकेट गांसे हैदों सोनानै दोनदोंमोन नालाय बे आंबो बिनि साय सम्पति जेनेबा दख'नाफोरखौ थिखांनायाव गबाय नालाय जोंना मादैया मोनबोबाय दिनै मादैनि गियाना थिग दिनै आं इनफर्म होनानै दिनै आं बिनानावनि आखाइनिफ्राय लांफैबाय बिनानावबो गोसो गोरबो मोजांनिफ्राय हरबाय आंनि बिहावनि सिगाङाव खिथादों दा बिनानावमोन खिथाहरनाय हिसाबै आं लांफैफिनबाय मबाइलखौ बिनानावमोनहाबो गोसो गोरबोसिं मोजां मोननानै हरबाय मबाइला बेनो आरोना मबाइला बेनो नै जेरै दं एरै ओरैनो गोजा कभार होनदों बास थिगानो एरैनो दं नै नाय एसे जेराव गोजा कभार होनदों थिगानो दं हरबाय बिनानावा गोसो खुसियै मादैयाबो हरगौमोन दिनै आं बिनानावनो अननायनि गेजेरजों आं 500 गिफ्ट होलांगोन अननानै हरफिननाय हिसाबै ओमफ्राय मबाइला बेनो जेरै आं रायजो राजानि सिगाङाव खिथादों गोजा कभार मबाइला रियेलमि बेनो आरो दाख्लै माइबाव एनाउन्स होखादोंमोन ना दाख्लै माबा केरियावबो एनाउन्स होखादोंमोन खिन्थु बिनानावा मादै गैया माने मानसिया बे एनाउन्स होदोंमोन केरियाव मादैया फैबायमोन खोमा केराय नायदोंमोन बिसोरबो बाथौ धर्मनि मानसिफ्रा बुंदोंमोन आंबो रिकुवेस्ट खालायदोंमोन मोनासै मा खालायनो होनदोंमोन देवस्रियाबो गावसोर गोसो जायोबा हरफिनगोन नों जर जबरदस्ति दाख्लायनानै दिनै बै देवस्रि बुंनायजों मिलायबाय दिनै मा होननानै बुङो दिनै बिनानाव आरो मादैनि फिसाजोआबो गोसो गोरबोजों हरबाय बिनि गोसोआ क्लिन दिनै माबा मोनसे डकुमेन्टस गोमायोब्लाबो बेफोरबायदि हरफिनलायोबा मोजां दिनै बिनानावनि गोसो बायदि मोजां जानांगौ दुखु गैया सुखु गैया मोजाङैनो बेबायदि आरोखि दाख्लै बेखौ खेरायाव गोमाबाय जेनेबा आंनि हिन्जावा लाथ'दोंमोन बेयावनो बबाव गबोखो आंबो मिथिया जेब्ला आं न'आव फैनानै मबाइला बिदोंमोन होमबा नोंनि मबाइलखौ आं माला लाया जाबाय नालाय आंबो मा खालायदों असे आंनि हिन्जाव जों नांलाया खमलाया मबाइला बे गोमादोंमोन नै बेखौ लाफिननांबायमोन गोदान बेखौ गोदान लाबायमोन ओमफ्राय दा दिनै मोनफिनबाय गंनै जाबाय सान्ति औ दा बेबायदि आरोखि दा लोगोफोर माजे समाय मानसि हिसाबै बेफोरबायदि गोमायो समावहाय ओमफ्राय दा हरफिननाया मोजां आरो मथा मथि जेनेबा मानसि हिसाबैथाय समावहाय गोमाखायो नङा होमबा दा बेनिखायनो हरफिननायानो मोजां दा मोनफिनबाय दा बेबायदि आरोखि ना दा बेखौनो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामखानाय जाहैबाय आरोखि ना दा जोङो थांफिनसिगोन नैबे जाहैबाय आमथेखा बाजार आरोखि ना